दिनैनि भिडिअआ नैबे साम' दैसा एरिया ओनसोलनिफ्रायनो जागायजेनगोन। जों दा बबावहाय थांनो नागिरदों नोंथांमोना दा एसेब्लाबो मोनथिगोन, नायलांबाय थादो। थ' बिदिब्ला लोगोफोर, आंनि नैबे बुलेटथ' नङा, बियो BMW जोंसो मारिगोन दिनैनो। बे बर' गामिया मा गामि होनोथाय, जायखिजाया बेजों एसे आबदा खालामफैदों दे। ओइ बाबु, मा गामिनो खोन्थाहरदोब्रा गोसा। बावलाय लाजियो ना माथाय बेफोरबायदि आदिबासिफोरनि न' बायदिसो माथो। आदिबासिबो मिक्स कमिउनिटि आरोखि, बावहाय आदिबासिबो दं, ओमफ्राय नाफामफोरबो दं। नाफाम माने बर'फोर। बा हाद्रि खुफुंलायलांबालाय हनै सिगाङाव हाद्रि खुफुंजोबलांबाय माथो लोगोफोरालाय। बाबा हाद्रि खुफुंजोबलांबाय बे आरोखि। एपिसुडआबो दङ दिनैनि बे एपिसुड होनग्राया, बेयोसो जाथावथाव। ओइ बांद्राय खाथियाव नङा र', हाद्रि जानांजोबगोन सयथिबो। आयु थैगोन आं हेलमेट गानाबा मावो। खर'नि फस्लाखौ सोनानै लाबावबाय, खसाबखौ खसाब न'नि खर'नि फस्लाखौ नोंहाला एकदम बिराद साफा खानाय हानानै खानाय लोबलायना फैदोंना आयु गथ'फ्रा होननाय। मैदेर फैदों, मैदेर बैयाव मैदेर दं बैयावहाय। गथ'फोर आदै मा गामिनो? लावख्रिगुरि। आच्छा, 1 नं ना 2 नं? आच्छा, बे गामिखौ ना बे ओनसोलखौ लावख्रिगुरि होननानै बुङो। लावख्रिगुरि एलपि स्कुल ना मा जायखिजाया बे आरोखि ना। बे एरियायाव फ्रायानो आदिबासिजों बर'जों मिक्स कमिउनिटि। लावख्रिगुरि गामियावहाय मोनसे नैबायदि घरे पानि घरे उजाला होनायनि मोनसे भारत सरकारा बानायदोंमोन ना, बेफोरबायदि बानायगासिनो दङ। नैबे UPPL सरकारनि अननायाव गाज्रि मोना, सरि खमाय बिदोंलै, बिथांमोना बानायनानै होदों बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय बे लावख्रिगुरि एरियाया दैबानाजों सेस नै बेफोरबायदि बाला बुंफबजोबनानै दङ। थांनाय बाराव खेबसे फैदोंमोन लावख्रिगुरियाव, बे ओनसोलावहायबो अबस्था। थ' जों दान्दिसेनि उनाव एसे मोजां माबा माबिफोरखौबो ना एसे खोन्थाफिनबावनि। लावख्रिगुरि गामिखौ होनना बुङोब्ला नोंथांमोना दैया बेनो नामा एसेब्लाबो मिथिखागोन। थ' नायना लाग्रोनि, नङा होमबा? लावख्रिगुरि गामिया थांनाय बोसोराव दैबानाजों ओरैबायदि खुरजानानै नै बेफोरबायदि न'खरा माने खारनो गोनां जादों। दा बिथांमोना बबेयाव थांना फैनायनिफ्राय नै बेजोंबो आइन'ए न' मोनदों। दा सरकारि न'आ कमप्लिट जानानै दं, बिसोरनि न'आबो। ओमफ्राय मानि थाखाय जानानै दङथाय, मा जानानै दङथाय बेफोरबायदि अबस्था नङा। ओमफ्राय लामाफोरखौ बिथांमोना मिथिखाबाय, नै दैबानाजों खुरखाजोबनायमोन। बाथौ ससाइटिनि जोंनि बर' नै बेफोरबायदि थांनाय बाराव बै खाथियावनो दै दङ। नैबे बेनो दैया बेनो। दैज्लाङावहाय नाथम फैखायो। बेफोर बर' ओनसोला बांसिनानो खस्थ' मोननाय जायो। रावबो खस्थ' मोना, जों बर'आनो खस्थ' मोननाय जायो आरोखि। माने मा होनना बुंबावगोन, बेबो गंसे सरकारि न'। बे न'आथ' मानसि दंना गैया बेखौ मिथिरोंला, ओरैनो इनकमप्लिट लुवाखै। सरकारिनो ना बे सरकारि बाथौ सिजौबो दङ। थानो हाला थारमाने बे ओनसोलनि मानसिफ्रा। दैज्लाङाव जानो हागौ सम्भब, दैज्लाङाव थानो हाया जानांगौ। दैया नारहु फैजोबो बिसोरखौ खुब सम्भब। बेनि थाखायनो बिथांमोना बावहाय थानो हाया जानांगौ। नै ओरैबायदि ब्लां दैबाना, माथो खर'आ देनजारथार। दैबाना दैज्लां समाव खनसे फैबावगोन बे जायगायावहाय, नायलांबावनि दे। नैबे बान्दोआना ओरैबायदि, नैबे दैनि थाखाय प्रटेकसन। देग्लाय बे दै बान्दोआ थागोन ना थालाथाय बेखौथ' बुंसो रोंला, नङा होमबा? नायनि एसे
হিমন্ত বিশ্ব শৰ্মা তেখেতে আহি পেলাই আমাৰ ডাঙৰীয়া মামাটো আহি পেলাই অলপ চকু পানী ওলাইছে আৰু খান্দিছিলেও মাথাউৰিটো দিছে অলপ চলপ অলপমান দিছে এইটো दैबानाত থাকিব না নাই এইটো নাজানে দেই बेयो ओरैबायदि दैबाना खुरलाजोबो आरोखि रायजोफ्रा ओरैनि बर' गामिया माने ओरैबायदि खस्थ' मोनो जेसेबां बर' गामि दङ बै बर' गामि दं आदिबासि गासैबो आरोखि खुरजोबो ओरैनो फिसा प्रटेक्सन होनानै दोनदों बालानि बेफोरबायदि बाला बे दैबानायाव बेथ' देग्लाय दैबानाया दैया गिदिर जायोब्ला मालाबाबो थानाय नङा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय बै हाग्रायावहाय मोनसे एभेक्सन जादोंमोन आरोखि बावहाय आरोखि बेफोरबायदि थ' जों नायलांबाय थानोसै ओमफ्राय नैबे फिसा ब्लकखौना गोजोन्थों